लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ दिनै बरायनाय थाबावबाय। दायो मानो होनोबा आङो दाख्लै समाव भिडिअ लाबोनो हायाखै, मानो होनोबा एग्जाम जादोंमोन नालाय। दा दिनै आङो भिडिअखौ लाबोनो सानबाय आरोना, मोनसे जिखुनु जाया। दा आङो दुब्लियाव फैदों आरोना, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। दा गोबाङानो माइखौ गायखांबायानो, नै मा होनो जोंनिथिंजायना नोंथांमोना नायनो हागोन। नै फुरा बे गायखांजोब्बाय आरोना। दा नै लामायानो गैला, मथा मथि ओरै गायथेजोबनायानो जाबाय। नै सोरबा सोरबा दा जाम्फैजोंसो होनांगौ जायो। नै बिदि जाम्फै फिसा फिसाजोंनो होनो गोनां जायो आरोना, उफाय गैया। जोंहाथ' दिनैनिफ्रायसो फार्स्ट टाइम गायनो नागिरदों आरोना। नायसै ओमफ्राय दा जाम्फैबो एसे हाग्रा सेर सेरनिखौ एवनांगौ होनदों, बेनि थाखायनो आं दा जाम्फै एवफ्रावफ्राव दिनै फैबाय आरोना। एग्जाम गोनांनि थाखायनो आङो भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन नालाय। दा दिनै आङो दुब्लियाव थांथावथाव भिडिअखौ लाबोनो साननायखाय दा भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना। दा नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। दा ओरैबायदि जारला जायोलै, आलि गोरलै खोजोबनाय नालाय। आलि गोरलै खोजोबबाथाय जा जारला जायो थांलाय फैलायनिबो आरोना। बयबो गायथारबाय नालाय, दा आलि खोजोबनाय सोरबा सोरबा बे जाम्फै मेननिखौ खोआ आरोना, दानोल' ओमफ्राय एवना होयो आरो एसे एसे। नै बेलाय बेखौ खोआखै आरोना, नै ओमफ्राय गायखांजोब्बायानो। ओमफ्राय दा जाम्फै एसे गिदिरखा नालाय, नै बेखौ ओरैनो एवस्रोगोनल' आरो, बेखौ माबानाय नङा आरो, आलि खोनाय नङा। ओमफ्राय एसे एसे खोबा खोगोन, ओमफ्राय खोआबाथ' खोनाय नङा आरोना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। आं दा दुब्लियाव थांगासिनो नै। दा नै गायखांजोब्बाय आरोना। गोबाव जाबायमोन लोगोफोर भिडिअ लाबोया, मानो होनोबा एग्जाम सोलिबाय थादोंमोन नालाय। दा एग्जामनि थाखायनो आङो भिडिअखौ लाबोनो हायाखै नालाय। दा नै नोंथांमोना नायनो हागोन आरोना, गायगासिनो। जोंनिथिंबो देग्लाय माला माला गायखांखो आं फात्ता मोनलायबावासैसो दै। मानो होनोबा ट्रेक्टर होजोबो नालाय दाना, ट्रेक्टर होनानै गायजोबोलै। मानो होनोबा दा ट्रेक्टरानो बुहुद सिगां खामानिखौ आवगायहोनाय जायो आरोना। गायखांबाथाय दलद थानो मोनबाय, मास मोननै मोनथामखौ थानो मोनलायबाय आरो हानाय समाव हादोलाय आरोना। हानायावबो बांसिन दाना खामला होखालालै, मानो होनोबा सोरबा सोरबा न'आवनो हायो, ओमफ्राय सोरबा सोरबा न'आव मानसि गैयैफ्रा खामला होयो आरोना। बेनि थाखायनो दा सोरबा सोरबाथ' उफाय गैया, न'आवनो हानो गोनां जायो मानसि बुरजाफ्रा। ओमफ्राय न'आव गैयैफ्रा मा होनो खामला होआबाबो जाया, मानो होनोबा बोथोरावनो माइखौ थिखोनो गोनां जायो नालाय हानानै, नङाबा मोनब्रेयोबाथाय माइयाबो हानो मोजां जाया, फिथाइफ्राबो गायो आरोना। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, जोबजासे आङो दायो थांगासिनो नै दुब्लियाव। ओरैबायदि प्रब्लेमखा दुब्लियाव थांबाथाय, आलि गोरलै गोरलै थाबायनांगौ जायो।